गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं 18 मे बर' बिजोंनि गोथार सानखौ बिटिआरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फालिनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारिखौ दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादाबो मेहेरगोनाङै फालिदों। गोदान दिल्लीनि दुवारका सेक्टराव थानाय बडोलेन्ड भवनाव बर' बिजोंनि गोथार सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव बाथौ थारखांनानै बर' राव थुनलाइ हारिमु लिरनाय, हांखो बियै बियै मुंख्लं जालांनाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनानै मान बावनाय जायो। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर निराला रामसियारिया बिथाङा बर' बिजोंनि बेसेनखौ दिल्ली आरो एनसीआरआव थानाय साफ्रोमबो बर' सुबुंफोरनो गुवारै फोरमायथिना होयो। बेजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोराव जेरै बर' फरायसाफोरा खाबु मोनगासिनो, बेबायदिनो दिल्ली इउनिभारसिटि आरो जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव सानसेब्लाबो बर' फरायसाफोरा मोजां फरायनो खाबु मोनगोन होननानै बिथां निराला रामसियारिया फोरमायो। बे हाबाफारियावनो दिल्लीयाव थानाय गोबां मानिजाथाव गोरों-गोरा बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुङो। धेकियाजुलि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोबां बोसोर समनिफ्रायनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि हालामनि साहा हाग्रा ओनसोलाव रायजोफोरा रायजो जाबोगासिनो दंमोन। नाथाय बे ओनसोलनि रायजोफोरा सरखारनि मोननांगौ सुबिदाफोरनिफ्राय जानगाराव थानो गोनां जाबोदोंमोन। गोबां बोसोरनि उनाव मैया एबा 18 मे खालि आसाम सरकारा धेकियाजुलि हालामनि साहा हाग्रा ओनसोलाव गासै 110 अंगनबादि केन्द्र गायसननानै होबाय। बेखौ लानानै ओनसोलनि रायजो-राजाफोरा गोजोननायखौ फोरमायदों। मैया एबा 18 मे खालारखालि बर' बिजोंनि गोथार सान फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लादों सनितपुर जिल्लानि एडिसि कबिता पान्च, धेकियाजुलि सिडिपिअ निबेदिता चौधुरी आरो स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसाम। बर' बिजोङा जोबस्रांनायनि लामायाव। बर' बिजोंनि थासारिया दिनैनि समाव मोजां नङा। आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ खमायहोनो थांखि लादों। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा 18 मे बर' बिजों सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों। बिथां दिपेन बर'आ बुंदों, आसाम सरकारा थांखिखौ बोखारनानै लायाब्ला आरो दाबिखौ गनायाब्ला एबसुआ जायखिजाया थाखोसिम थांनो थियारि। एबसुआ आसाम सरकारनि नोजोरखौ नायगासिनो। आसाम सरकारनि बर' बिजोंनि सायाव बेरेखा थांखि लानायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथां दिपेन बर'आ कक्राझारनि दिमोलगावआव सिलाराय भवन लुफुंनो थाखाय मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों अन्थाइ खाम्फा बेखेवदों। कच राजबंशी डेभेलपमेन्ट काउन्सिल फान्डनि गेजेरजों कक्राझारनि दिमोलगावआव सिलाराय भवन लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनाय जायो। मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों एमएलए भबेश कलिताया कक्राझाराव दावबायहैनानै गावनि आखाइजोंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवना होयो आरो लुफुंजेननायनि खुन्थियाखौ गायसननानै होयो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो कच राजबंशी आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा। एसआइ जुनमणि राभानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय जाथायखौ लानानै हरखाब नगाव पुलिसनि गेजेराव सोलाय-सोल'। एसपि लीना डलेजों लोगोसे खमैबो सा 142 पुलिस कनस्टेबलखौ सोलाय-सोल' खालामदों। मख'नो गोनांदि एसआइ जुनमणि राभाया हरखाब गंसे ट्राकजों सौग्रावनानै जिउ गोमानाय जाथायखौ लानानै संदाननाया सोलिबाय थानाय समावनो नगाव पुलिस बिफानाव गोबां पुलिसफोरखौ सोलाय-सोल' खालामदों। नाथाय बे जाथायखौ लानानै नगाव पुलिसनि गेजेराव हरखाब मानो सोलाय-सोल' खालामनाय जादों, बेनि फिननाया पुलिस बिफानाव दं। फारसेथिं सांग्रां नोगोरारिफोरा नगाव पुलिस बिफानाव गिदिर सोलाय-सोल' खालामनायखौ सोमोनांनाय फोरमायदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।